काउन्टिंआ जासिगोन आरम्भ फुंनि 8 बाजिनिफ्रायनो सोलिजोबसिगोन। आंबो उन्दुना सिखारनाया 7 बाजियावसो उन्दुना सिखारदों। एसे जुम्बा मोसाहैनि बिनि उनावहाय 10टासोनिफ्राय फुल डिउटि मारिनोसै। पुरा इलेक्शन रिजाल्टआ दिनै सोर बिसिबां भट मोननानै देरहानो हायो आरो बै सनानि मासियाव सोर दैदेनगिरिया जिरायनो हायो एसे मोजाङैनो जोङो खोनासंनानै लागोन। आसा खालामदों आंनि गोसोआ माने थांनाय जायफोर खुंथायाव थानायफोर बिथांमोना फैफिननाय नंला। जायफोर बिथांमोनाबो देरहाया नङा देरहागोन, खारन बिथांमोनाबो पावारफुल जानानै दङ। ओमफ्राय सोरनिबा बयनिबो सापर्टारफ्रा हमनानै ला BPFनि सापर्टारानो जा, UPPLनि सापर्टारानो जा, सोरबा VPIनि सापर्टारानो जा, सोरबा कंग्रेसनि जा, बिथांमोनाबो गावबा गावनि एग्जिट पलखौ जों साननै नायबाय, मैयाबो नायबाय, दाखालिबो नायबाय। गोबाङानो गावबा गावनि एग्जिट पलफोरखौ होदलायदों बा समाजारि बिजों लोगोसे खौरां बिजों नङा होमबा, बेफोरबायदियाव गोबाङानो गावबा गावनि एग्जिट पलखौ होदों। नाथायबा दिनै रियेल सैथोखौनो होननांगोन, एग्जिट पला ओंखारसिगोन। दा बिदिनो 4टा 5टा बिनि गेजेराव हयथ'बा बिनि सिगांबो ओंखारहैजोबनोबो हागौ नालाय, साननायनि नालाय लेखानिसो बोदला नायनांगौ जायो मोजाङैनो। बिनि गेजेरावबो मिस्टेक जानायफोरबो थागोन, गोबांनो गोरोन्थि जानायफोरबो थागोन। बेफोरबायदि लुबैदों जाय खुंथायाव फैगोन बै सनानि गाद्दियाव जाया जिरायगोन बै दैदेनगिरिया जोंनि बर' हारिनि जेंना जेंसि, जों बर' हारिनि जेंना जेंसिया जोबनो थाङा। थ' बेफोरखौ मोजाङैनो नायगोन, लोगोसे मोजाङैनो सालायलांगोन। बिसेसकय माया जोंनाव जेंना बारा, बेखार जेंना। इउथ्सफोरानो गोबां जेंना, इउथ्स लाइमोनफ्रानो जेजोंबो जेंना जानानै दं। साख्रि बाख्रि बिथिङावनो होन बा लेखा फरायनाय बा माबा माबि गोबां जेंना दङ। नाथाय जों बेफोरखौ मोजां लाइनजों लांनांगोन, बेल'नो। थ' दिनैथ' काउन्टिं जासिगोन, गोलाव बाथ्रा बुंनो नागिराखै। आंबो गोसोजों आसा खालामदों आं जायखौ सापर्ट खालामदों बिथांमोनाबो मोजांनो काउन्टिं बा एग्जिट पलखौ मोनगोन आरो काउन्टिंआव हाइस्ट मार्क लानानै देरहानो हागोन। थ' बारा गोलाव बुङा, दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो दाहाय फैफिनबावगोन।